दे होन video. Ini balting sih kesongkang nar dini, pura balting sih kak. Ada जोङो अनला ओंख्रिजों मा होनो अमा बेदर जुथा बानायनो थाखाय खायदायाव बानायनो थाखाय थालिर फस्ला लांफैबाय आरोना जागोन दा नै फांसे होख्लायलायसिन आरो फांसे आरो होख्लायगासिनो थाल दं मुंखौ आरो फांसे दानबावदो बोसोरसेजों एबार खेबसे मोनजालायसिन आरो बहुत इन्टारेस्ट नांलै जानो माने सिंनिखौसो जिरगोन आरोना सिंनिखौसो लांनो नालाय जिरगासिनो हा थालिर दंफां हा अनला फुख्रि गिदिर माथो बाला गिदिर जावखाबाय फांसेयाव मोनगोन दा जिरखांबाय आरो मोनसे दा न'आव लांनानै जिरिबावनोसै मोनसे जाबाय आरो मोनसे इफेक्ट खालामनोसै थालिर मैखुन दं माथो बाला फिसासो गैलानो माथो बिफाङानो ओंखारा माथो दा एन्जरा बालाव गैयालै एन्जर दं नामा नायबावो आरोना थालिर दंफां गोदोर माबानानै गिदिरखौसो दानना लानांगौ माला बैसागुआव थालिर दंफां गाखोनो अनला ओंख्रिजों थालिर फस्लाजों संनो थाखाय जिरगासिनो आरोना बे नियम दङ फुरा बानायगासिनो फस्लाखौ लाना हाना दानना लाना फैनांगौ जिरनांगौ नियम दङ जोगोनारफोरा हाखांजोब्बाय आरो नोंनि हिजावखौ सिटियाव बेखौ खानायखौ जायालै खानायखौ सेंग्राफोरा माबानायखौ नुबाय स्कुल माबानायखौ नुबाय सामब्राम गुफुरा पुरा जिरखांबाय आरो नै बिथिं आरो बानलु नै जाखाबाय नै Ani rupa. Kamu dah nol, kamu agak jam 9 sih ni.
हांसोदो फैसानि दाम जायाखैनो आयौ जोगोनार लाब्रा मादो जागोन नोंलाय आंगो सुवाबिन न'नि ओंखाम गैया नामा होमबा संगासिनो आरो सारायजों संखाबाय मास्टार बान्दा कबि भाजा नै गाइस आंहा दख'ना गानदों आं हारसिं गानदोंखो फारसेथिं अमा बेदर संबाय नालाय बिथिं आरो पनिरजों मिरामिस संगासिनो दं आरो पनिरा पुरा टेस्टि संगासिनो आरो संग्रानि मोखांखौ सिनायदो नै लाजो नैथिं आरो बानलु आलुखौलाय माजों होगोन आलुखौ पनिराव होगोन पापरखौ मोनसे होब्रा नैबे मिरामिसनि आरो ना नै बाप मासे गोथाव मोदोमलायनाय संदोलै आरो नै बिथिं अनलानो अनला नै दोनदुङाखौलायनाय बारा मोजां नुवासै 50 थाखानि मोनो 50 थाखानि मोनो